आंनि स्टुडिअ'आ आर'नाइ स्टुडिअ'। जोंनिफ्राय आं दा स्टुडिअ' मुंखौ लादो आरो आंनि प्रडाक्सनाबो एयार प्रडाक्सन माने एयार अब्लिक आर'नाइ। एयारनि मिनिं माने आर'नाइ फिल्म प्रडाक्सन होनबा आंखौ बे लखिमपुर एरियानि होननानै मिथियो आरो जोंनि बर' आर्टिस्ट एस'सिएसनावबो। ओंखायथ' आंनि प्रडाक्सन नामा आर'नाइ प्रडाक्सन, एयार प्रडाक्सन। सर्ट फर्माव आं एयार प्रडाक्सन लिरो। बेनि मिनिङा जाबाय आर'नाइ फिल्म प्रडाक्सन प्रेजेन्ट। बिथांनि प्रडाक्सननि नामा जाबाय आर'नाइ आरो स्टुडिअ'आबो आर'नाइ मुङैनो दङ आरोना। ओमफ्राय दा नोंथांनि फेमिलिनि सोमोन्दै जों दा एसे मिथिनोसै। नोंथांनि न'खराव साबेसे दं फेमिलि? जोंहानि न'खरावथ' जों बिदा फंबाय हमबाथ' गोबां दं। दा आं माने आंनिखौल' बुंनोसै। जोंहा दा जों सानै दं, जेनेबा सानै। जोंहा मिसेसजों आंदो प्लास जोंहा फिसाजो सानै दं आरो आइआ आंदो थाफायो आरो। ओमफ्राय आदामोनाबो ज'यैनो दंमोन, दा बङाइगावआव थायो। आरो जोंहा फंबाय सासे CISF आव मावनाय दं, बिथाङाबो दा डिउटियावनो दं। न'आव थानाया जों दा बिदिनो साबा जायो आरो बिदि आरो जों दा। नोंथांनि न'खराव साबा। जों मिथिना मोनबाय बिथांनि न'खरनि फेमिलिखौबो जों मिथिनानै मोनबाय। नोंथाङा बे जोंनि लखिमपुर हालामनि जिथुनाखि दा जोंनि लाइमोनफोरा जाखांफु लाइमोनफ्रा ओरैनो गोलैसोनानै दङ। दा नोंथाङा साख्रिनिफ्राय फैनानैबो जोंनि बर' रावखौ, बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे प्रडाक्सन खुलिनानै खामानि मावबाय दङ। जोंनि लखिमपुर हालामनि लाइमोनफोरखौ नोंथांनि बायदि खामानि मावनो थाखाय माबायदि बिहोमा होनो सानो? आंथ' जोंनि लखिमपुर एरियानि हालामनि लाइमोन जाय मानसिया, जाय सुबुङा गोसो गुदुं बिथांखौ आं बरायो आरो आंदो लोगो जाजानो लुगैयो आरो आंदो फैनानै खामानि मावजानो लुगैयो। मानो होनबा बेफोर कालसारनि लाइनाव हारसिंथ' हाखाया। आरो जोंनि लखिमपुरनिफ्रायनो जुदि जों आर्टिस्ट मोजां आर्टिस्ट बहननो हायो, आंनि थाखायबो बिराद मोजां। आं दाबो नाजागोन आरो आं हांख्रायगोन। जाय बायदिया गोसो गुदुं आंनियाव फैनो हागोन, जोंनि थौथुवा जायगायाव फैनानै गावनो खोथाफै, आंबो ओरैबायदि गोसो गुदुं। होमबाना आं बेखौ फुल माने हेल्प होनो राजि आरो सोरबाफोर जुदि एलबाम बानायनो गोसो, भिडिअ बानायनो गोसोबा आंनाव कन्टेक्ट खालामबानो A to Z केमेरानिफ्राय लानानै गासै नांगौ, शुटिङाव मा नांगौ आइजेंफोरा आंनाव दंजोबो आरो। एडिटिंनिफ्राय लानानै, शुटिंनिफ्राय लानानै, प्रजेक्टरनिफ्राय लानानै, बेकग्राउन्ड मिउजिक, भइस डाबिं गासै टटेल आंनिफ्रायनो, आंनि स्टुडिअ'निफ्रायनो आउट जाजोबलांगोन आरो। नोंथांमोना सोरबा गोसो गुदुं दंबा आंखौ कन्टेक्ट खालाम आरो आंनाव फै। होमबाना आं गासैखौबो हेल्प खालामगोन। आरो आं बिदि मानसिसो नागिरदो दा। सोरबाफोर गोसो गुदुं दंबा आं बेखौ बरायगोन आरो हांख्रायगोन आरो आं बेखौ आंनि सिगाङाव गावनि गोसो गुदुंखौ दिन्थिफैजानो लुगैयो आरो। बेजों लोगोसेनो जिहेतु जोंनि आर'नाइ मुभिया जोंनि 2020 मायथाइयावनो रिलिज जानो गोनां। बे समाव जोंनि बर' रायजोफोरा कमेन्ट खालामदों बे मुभिया 2020 मायथाइयावनो रिलिज जानो गोनाङा मानो थाथ'खो होननानै कमेन्ट खालामदों रायजोफोरा। बिनि बागै नोंथाङा मा बुंनो सानो दा? जोंथ' 2020 मायथाइयाव रिलिज होनो नाजादोंमोन आरो फुल बिनि थाखायनो जोङो 2019नि जानुवारि दानाव 2020नि जानुवारियावनो जों शुटिं खालामखादों। बेखौ फुजा सिजोनाव दिन्थिनो थाखायनो जों नाजाखादों। बेनि उनाव गेजेराव मा जाखो, लकडाउन जानानै गोथै फुजानिफ्राय लानानै बन्द' जानायनि थाखायनो जोङो बे सिनेमाखौ एलाउ खालामनो हायाखै। देग्लायबो बिराद कनफिउसाव दंमोन। थेवबो जों माने आङो बे फिल्मखौ एबार बिश्वकर्मा 17 सेप्तेम्बरनिफ्राय 17 सेप्तेम्बराव आं बे फिल्मखौ आउट खालामसिगोन आरो बेखौ आं रिलिज होनाय जासिगोन। नोंथांमोना बिनि उनाव सोरबाफोर जुदि आंनि सिनेमाखौ कन्टेक्ट खालामनो गोसोबा हागोन आरो 17नि उनाव बिश्वकर्मानि उनाव आंनि सिनेमाखौ नुगोन आरो नोंथांमोना। बेनि थाखाय फुल रेडि जाजोबखाबाय आरो जों गासैबो थियार खालामजोबना दोनखाबाय आरो रेडि पजिसनाव दोनखाबाय। बे आर'नाइ मुभियाव ओरैनो साबेसे
माबा दङ खामानि मावग्रा सुबुं दङ लोगोआव? आंदो लोगोआवथ' आर'नाइ मुभियाव गुथै आर्टिस्टखौ लाबाथ' 30निसाय बारासो दंबावो। 30नि बारा दङ। आरो गुथै ए टु जेड नैसिनिफ्राय धेमाजिसिनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टसिम मानसि आर्टिस्ट दं आरो इयाव। ओमफ्राय बे 32 जन सुबुङा नोंथांनि प्रडाक्सनाव खामानि मावबाय दङ। बिथांमोननो माबा मोनसे बिसोरनो चार्ज होनाय जायोना बिथांमोना गोसो गुदुं जानानै नोंथांनि खामानि मावफैयो? बिथांमोननोथ' चार्ज होनो गोनां जागोन। दा एसे गोबाव मावफैनायबा बिथांमोनहाबोथ' दानि दिनाव ओरैनो समखौ हगारनो हाया, सोरनावबो समा खम, माने सम गैया। थेवबो बिथांमोननो गाव बिबा गाव मा लाइनाव दं इ हिसाबै आं माने बाजेटखौ होनाय जादों। डिरेक्सन स्क्रिप्ट राइटारबा बेलेग, आर्टिस्टआव बेलेग, माने सिंगाराव बेलेग, मेथाइआव बेलेग, गासैखौबो बाजेटखौ लानानै आं बाजेट बानायनानै बिथांमोननोबो होनाय जादों आरोना। आं फ्रियाव मावाखै, बिथांमोनखौबो आंनिफ्राय जि हायो आरो बिथांमोना जा लुबैदो बेखौ रायज्लायनानै आं बिथांमोननो बाजेट होनाय जादों आरो। थ' जों लखिमपुर हालामनि रायजो राजाखौ जों बेखौनो बुंनांगोन दे जोबोद खाफाल गोनां होननानै। मानो होनबा जों गोसो गुदुं जानाय सासे सुबुं जोङो मोन्दों। मानो होनबा बर' हारिनि बर' रावखौ आरो लोगोसे जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखायनो गावनि सोरजिनाय धोनखौ एबा गाव खामायनाय थाखा फैसाखौ लानानै बिथाङा खरस खालामनानै जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो आगान सुरबोदों। जों बेखौ बयबो बर' हारिया वेलकाम खालामनांगोन आरो साबायखर होनांगोन जोङो बयबो। नोंथांमोननि जिथुनाखि फिल्म इन्डास्ट्रिया जोंनि बे 2020 मायथाइयावबो लकडाउन गोलैना होबाय आरो लोगोसे जोंनि 2021 मायथाइयावबो लकडाउन गोलैना होबाय। बे समाव जोंनि बर' हारिनि आर्टिस्टफ्रा एबा बर' हारिनि मुंदांखा फावगिरिफोरा गोबां खहा जानायनि लामायाव जों नुनो मोन्दों। बेबायदि समाव नोंथांमोना बोरैहाय सोलिनानै थानो हाखो एबा बोरैहाय सोलिनो हाखो? लकडाउन समावथ' गोबां आर्टिस्टआनो प्रब्लेमाव गोलैदों आंनि बुजिनायाव। दा बिथांमोना जों रावखौथ' बेकग्राउन्डखौ हमनो हाया, मिथिजोबा। खिन्थु खायसे सिंगारनिफ्राय लानानै नाचारनिफ्राय लानानै जाय बैसागु फांसन फाथियोमोन बा इयाव प्रग्राम मोनोमोन, बिथांमोनाबो माने प्रग्रामखौ लानो हायाखै। बिनि थाखायनो आं माने बिथांमोनखौ जेनेबा आं जोंनि सरकार बा लकडाउनखौ एसे दुसिनो सानो आरो। मानो होनबा दा बोथोरानो जाबायबा मा खालामनो, गोबां आर्टिस्टआनो एसे माने खहा जादों होनना सानो आरो। नाथाय आंनि बेलायावथ' आं एसेबां खहा मोनाखै। मानो होनबा आं डिफेन्सनिफ्राय साख्रिनिफ्राय फैजेननाय नालाय, आंनि जेनेबा जिखुनु बाजेट एसे जानाय थानायाथ' आंना एसेबाबो आंनावनो दंखायो नालाय, बेनि थाखायनो आं बारा खहा मोननाय जायाखै। नाथाय गोबां आर्टिस्टफोरा खहा मोनदों, माने दुखु मोनदों होननानै आं सानो आरो। दिनैनि जोंनि मोगा मोगि आयदाया एसेनोसै।